BPFआ जाख्ल'ग्रामोन BPFनि नामानो जाख्ल'ग्रामोन बे समाव गोबां रायजो राजाया स्ल'गान होदोंमोन परिबर्तन दरकार प्रमद बर' सरकार बेनिफ्राय दा बे जाख्ल'नाय बेमारा UPPLनावबो सनबाय नामा हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर आं दिनै ओरैनो मोननै टपिकनि सायाव गुसुं सावरायनो सानदों माने आंना आइया माने मेडिकेलाव दंफैयो बेनिफ्राय बे मेडिकेलनि सोमोन्दै एसे खिथागोन आरो आइनि सोमोन्दै आं एसे सावरायगोन बेनि उनाव आङो दानि जोंनि BTCआव सोलिबाय थानाय पलिटिक्सनि दुं हाव हाव बारहावा थाखा फैसा लालायनाय बिलायनायनि दुं हाव हाव खबर बेखौ एसे सावरायगोन लोगोफोर बेनिफ्राय थ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर आइया बे मेडिकेलाव फैनाया माने सानथाम जाबाय बेनिफ्राय दा राखांबाय माने जेबो बेमार इसिबां माने गिदिर बेमार गैया आरो गाज्रि बेमार नङा माने बुरि बेमार माने आइया 95 प्लास जागासिनो दं यारा बेनिफ्राय बिदिनो एसे बुरि समावथ' बिराद प्रब्लेम जायोना बेनिफ्राय सानाय सुनाय जादोंमोन थाबायनो हायै जादों बोलो गैया जादों बेनिफ्राय जों लाबोबाय दा गासिबो किडनि गासिबो हार्ट गासिबो टेस्ट खालामना नायजोब्बाय नाथाय जेबो प्रब्लेम मोनाखै बेनिफ्राय अनलि बेमारा बिनिया बुरि बेमारल' आरो दा बेनिफ्राय जोङो माबायाव केबिनाव थादों माने केबिनबाबो एक्सट्रा माने केबिनखौ जों मोनाखिसै माने जेनेरेलजों लोगोसे मोनसे ओरैनो फिसा केबिन दंखायो आरो लेट्रिन बाथरुम एटाच गैया बेखौसो जों मोनबाय दा बेवहायनो जों जथेस्थ' मोजाङाव दङ दा बेनिफ्राय दिनै रिलिज जानो हागौ बेनिफ्राय बेखिनिखौनो आं मेडिकेलखौ एसे दिन्थिगोन नोंथांमोननो बेयो जाबाय तेजपुर मिसन सारियालियाव माने बेप्टिस्ट ख्रिस्टानफोरनि मोनसे माबा दं आरो मेडिकेल बिराद फुराना मेडिकेल माने बिल्डिं सिल्डिंबो नङा गोदो जेरैबायदि लुदों बेफोरबायदिनो माने दं बिराद गुवार एरिया जायगा लादों आरो बिल्डिं नङैखाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो एसे बे मेडिकेलखौ एसे दिन्थिगोन नोंथांमोनहा नायदो बिदिब्ला बिनि उनाव आङो जोंनि दानि सोलिबाय थानाय इलेक्सन खाथियाव साख्रि बाख्रिनि दावराव पलिटिक्सनि दावरावखौ फंनैसो रावजोंबाबो आं एसे सावरायनोसै दा बिदिब्ला नोंथांमोनहा एसे मेडिकेलखौ नायनानै ला लोगोफोर नैबेनो लोगोफोर बे जाबाय बेप्टिस्ट ख्रिस्टियान हस्पिटाल तेजपुराव दं नैबे जाबाय इन्ट्रिग्रेट मोखाङावनो मोजां फुलजों साजायनाय नाय लोगोफोर बे जाबाय इन्ट्रिगेट समायना नोजोर आयै दिनै थांनोसै ने थांनो हासिगोन गोरा मोनबाय राफोद मोनजोबबाय ओंखाम उखैबाय नङा दिनै थांनोसै डाक्टारा हगारनो नागिरबाय ओरैहाय थांसै ना माबाबा डाक्टार रायफैबाथाय रायज्लायनानै थांसै रायजो राजा नोंथांमोन फैदो दानिया नैथि टपिकखौ सावरायदिनि बे जाबाय जोंनि BTCआव दा इलेक्सन फैगासिनो दं दुं हाव हाव बारहावा सोलिगासिनो दं बेनिफ्राय UPPL सरकारा गिबियाव थाखा फैसा जाया होननानै साख्रिनि नामाव थाखा फैसा बिनायनि माखासे दावराव बेनिफ्राय बेजों लोगोसे एक्स NDFB बिदा फंबायमोननो साख्रि होनायनि नामाव बिसिनि जायगायाव गोबां पाब्लिकफोरखौ सोसननायनि माखासे दावराव बिनि सायाव आं सावरायगोन जि समाव UPPLआ BPF होनबानो जाख्ल'ग्राल' होनदोंमोन नाथाय दा फैयै गावसिनि सरकाराव नै बिथांमोनहाबो दा रायजो राजाजों थाखा फैसा साख्रिनि नामाव थाखा फैसा बिनाय
आरो थाखा फैसा लानायनि दा रायजो राजाया अजद दैखांगासिनो दं आरो गोबां स्टुडेन्ट गथ'फ्रा जायफोर माने गोबां खस्थ' खालामनानै फरायदोंमोन इन्टारभिउ होदोंमोन बैसोर बायदि स्टुडेन्ट फंबाय बिनानावमोनहा गोबां बाथ्रा बुंहरनायखौ नुगासिनो दङ। अब्ला बेयावनो बुजिनानै नायदो रायजो राजा नोंथांमोन माने सरखार जायखि सरखारानो फैया बै सरखाराबो थाङै थुङै मालायखौ बखिब्लाबो मालायखौ बेबायदि थाखा फैसा जाग्रा बायदिसिना ओरैबायदि होननानै बुङोब्लाबो माने गावसोरबो बेबायदिनो जाहैखायो। दा जेरैहाय इउपिपिएलआ बिपिएफखौ जाख्ल'ग्रा सेंग्रा उन्दै उन्दै गथ'फोरखौ जौ लोंहोनानै गाज्रि खालामग्रा जौ लोंहोग्रा बेफोरबायदि होननानै गोबां बै समाव बाथ्रा बुंदोंमोन। बिपिएफनि लिडारफोरखौ जेलाव सोगोन हाग्रामा बिथांखौ जेलाव सोगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दा जेलावबो सोनो हायाखै आरो दा थाङै थुङै थाखा फैसा जानाय अजदआ गावसिनि सरखारावबो नै फैबावबाय। अब्ला रायजो राजा नोंथांमोन बिदिब्ला नोंथांमोनहा बुजिनानै लादो जेखि सरखाराव फैया मानो गासिबो सरखारनि मानसिफ्रानो बेबायदिनो जाखायो। बेनिफ्राय खुगा दं होननानै जेसेबां बाथ्रा माने इउपिपिएलआ बिपिएफखौ बुंलाबायदोंमोन दा बेफोर बाथ्राखौ बिथांमोनहा बुंजाफिननो गोनां जाबाय। आरो दा बे साख्रिनि बेलायाव दा जे साख्रिनि मुङाव फैसा लागासिनो दङ एनडिएफोरनि जायगायाव माने लकेल मानसिफोरखौ सोगासिनो दङ बेफोरबायदि बेलायाव इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा मा रिप्लाइ होयो बेखौ रायजो राजा नोंथांमोनहा नेनानै थादो। दा बेबायदिखायनो आं गुरै खावलायहरदों रायजो राजा नोंथांमोनहा जाय पार्टिनि सायाव माने मोजां भबिसत नुहुरो जाय माने हारि हादोरनि थाखाय एसे मोजां सेन्टिमेन्टजों खामानि मावगोन बायदि बैबायदि पार्टिखौसो नोंथांमोनहा सायख'नानै सापर्ट खालामदो आरो भट होनानै देरहाहोदो। नङाब्ला जों आरोबाव बेबायदिनो गुलुं गुजुं जाहैबावगोन आरो बेबायदिनो जों गोदाव सोराव जाहैबावनो गोनां जागोन। दा जेरैहाय इउपिपिएलआ गोबां खोथा बाथ्रा मोजां बुंनायखाय रायजो राजाया नंगौ साननानै माबाबाय गासिबो फोथायनानै देरहाहोबाय बिथांमोनखौ। नाथाय दा नै साख्रिनि थाखाय फैसा नाङा होनदोंमोन गोबां मानसिनाव दा साख्रिनि थाखाय फैसा बिनाय बेफोरो दा गासिबो मोगथाङाव फैनो हमगासिनो दङ जायनि जाहोनाव गोबां रायजो राजाफ्रानो दा बिपिएफखौ माने लाबोफिननांगौ होननानै सापर्ट खालामनायखौ बांसिन नुदों। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरो नोंथांमोननि गोसोजों जायखौ माने मोजां मोनो बिसोरखौ सेलेक्ट खालामनानै देरहाहो जाय माने जोंनि हारिनि भबिसतनि थाखाय खोथा सिन्था खालामगोन बायदि मोजां खामानि मावहैगोन बायदि। बेनिफ्राय आं दिनैनि आंनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो। गोजोन्थों।